I got a secret that nobody knows. Halo guys, nonton गिबि-गिबियाव आंनि रानबाव डिसेन्डार बरायनाय जाबाय। दा जों नैखिजा खामानि फिसा मावनो फैदों। बेयावनो जों भिडिअ लानाय जाबाय। नोंथांमोननो आङो खामानि फिसा मावनायखौ देखायगासिनो। जों मैया जों इखो नाराखौ फुदोंमोन। दिनै जोङो गारहैसिगोन। जोंहा बेयाव माइ गायहांदो आरोना। जोंहा माइ एरि गायहांदो। बेनि थाखायनो फोथार साफा खालायदो। हालेवखांबायबो सानसे। दा जोङो नाराखौ गारनोसै। नोंथांमोननो भिडिअखौ देखायगासिनो। जोंहा लोगोसे आंजों थामहिनबा बसुमतारी बिथांमोन फैफादो। नै थामहिनबा बसुमतारीया मा क्लासाव फरायो खोन्थाना होदो बाङाय। 6 क्लास 6 आव। ओमफ्राय मा स्कुलाव फरायो नोङो? मा स्कुलाव? हिमगिरि बड' हाइ स्कुल। हिमगिरि बड' हाइ स्कुल। ओमफ्राय नोंसिनि क्लासाव खैजन नोङो? 35। 35। स्कुला दासान्दि माबोरै सोलिगासिनो? मोजां। मोजां सोलिगासिनो। नोंथांमोननो हाग्रा खानायखौ रानथिखानोसै आङो। चलो नारा गारनायनि सिगां मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों। जोंना थानबि बिथाङा मोनसे बारनो रोंगो आरोना। मोनसे प्लेन बारनो रोंगो। बिखौ बारना देखायग्रोनो बिथाङा थानबि बसुमतारीया। दे लागाव खिन्थु खुन्थिना गोलैबा थैखाबाय। बिदि नाराखौ साफा खालामना लाखा। नोंनिया गानानै डाइरेक्ट नांखागोनलै ना? प्लेन ना उल्था खर'गोन ना सियान खर'? प्लेन लागाव प्लेन। लागाव 1 2 3 बार रोंगानोसो माला रोंना थानाय नोंलाय? नोंथाङा फंनैसो बुंना होनाय माबोरै सिखायनाय? माबोरै रोंनाय इखो? फार्स्टआव प्लेन बारनाय रोंग्रोदो आरो। माबोरै सिखायनाय जेनेबा? मायाव बारदोंमोन जेनेबा नोङो सिगाङो? सिगाङाव ओइ उथायाव लाना बारोमोन। उथायाव लानानै जेनेबा दैमाफोराव दुगैना बारोमोन नामा? दैमायाव दुगैनायाव जेनेबा नोंसानो खैदिन नांनाय इखो बारनाय सिखायनायाव? सप्तासे दोनदों नोङो? बा ओमफ्राय खैबारसो खर'आव नांनाय? खर'आव खेबथाम खेबब्रैसो नांदो। ओरैसो बाबरे बाब लोगोफोर खर'आव खनथाम खनब्रैसो नांनानै दा बिथाङा रोंबाय मोजाङैनो। आरो खनसे बारना देखायबाव नायनाय आरो खनसे नाय खनसेबाव। दा बिथाङा आरो खनसेबाव बारना देखायबावदो। दे बा रोंबायसो मोजाङैनो। लोगोफोर समानाव बारोनो बिथाङा आरोबाव। एबार समानाव बारना खिथिसिगोन। दे लागाव समानावनो। दा बिथाङा गोलैबाय। बिथाङा आरो लाइटार बारनानै फ्लें बारबावनो जोंना थानबि बसुमतारीया। दे लाइटार बारनानै खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया। लाइटार बारना फ्लें बारदोंमोन नाथाय हास्लाबासै बिथाङा। बिथांनि थाखाय टाइम नांबावगौ रोंनो। बिथाङा लासैनो हालांगोन। नोंथांमोना नुनो मोनगोन। जों देखायगोन उनाव। दा नाथाय बारा हाथ'वाखै नालाय जागोन लासैनो उनाव। नैमा बुस्थु लोगोफोर एरि माइ फोनांनाय टाइमाव माबा सिगाङावनो हासार होना लाग्रो गोनां जायोनो। हासार गोबोरखि हासारसो दै बया नङा। गोबोरखि हासारा जोबोर खामानियाव खाथियो लोगोफोर। माइ गायनायाव इफोरखौ होबाथाय मोजां जायो आरोना। आरो माइआ जायो। बिनि थाखायनो जोङो गोबोरखि हासार होनांगौ जायो। आरो नाराफोरखौ मोजाङै बुथुमनानै गारनो गोनां जायो। हालेवनानै दा माइखौ गायसिगोन। बारा नांथ'ला लोगोफोर ओरैनो 15 दिनसोआवनो गायजागोन लोगोफोर। बेखौ हालेवनानै दै होनानै निजानिफ्राय दैमा दंखायो खाथियाव निजा। दैमा खाथियावनो जेनेबा जोंहानि हाया। ओमफ्राय दा दैखौ दायो सारगोन खोमा लोगोफोर बेलासियाव। दै सारनानै होसिगोन। ओमफ्राय माइआ जागोन ना जाया? सिगां थांनाय बोसोराव जादोंमोन जानायालाय लोगोफोर मोजाङैनो जादोंमोन। जोंहा गासै 1.5 बिगा गायो लोगोफोर। 1.5 बिगायाव सिगाङो 40 मन माइ मोन्दोंमोन। एबारो मा जायो नायनोसै। लोगोफोर इखिनि नारा गासै थानायखौ नै इखिनि नारा बुरजाथार दङ लोगोफोर गारैनो। दा जों नाराखौ गारनो खालाबाय। बेनिखायनो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। अननानै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार बानायदो। बाय बाय।